बिसायख'थिया फैगौ 5 बोसोर बारलांबाय बिटिसिनि सरकारा। दा बे 5 बोसोरनि उनाव बिसायख'थिया फैगौ एप्रिलनि 4 अक्ट'आव जागोन। दा बेखिनि समाव बिटिसिनि बिटिआरनि गुबुन गुबुन जायगायाव रायजो राजाफ्रा फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो होंगो दोंगो जादों, सांग्रां जादों। दा जोंबो दिनै UPPL हान्जानिफ्राय रायजो राजाफोरनि साननाय हनाय गांनाय उखैनायखौ मान होनानै जोंबो बेवहाय बाहागो लादों एबा बाहागो लानो नाजादों। दा मानगोनां रायजोफोर, थांनाय 27 जानुवारियाव जा गोरोबथा जानानै थांबाय, बे गोरोबथायाव बर' हारिनि मेक्सिमाम जेंनायानो सुस्रांजाबाय होननानै जों बुंनो हायो। नाथाय मोनसे गिदिर जेंना दंबावो, बे जाबाय आलादा रायजो सोरजिनाय। दा बियो लासै लासैनो जालांगोन। नाथाय BAC आरो BTC मोनखांनायनि उनाव जोंनि खुंथाइखौ गोख्रों आरो गोजोर खालामनो थाखाय जिफोरखौ जोंनो नांगौमोन, बे गोरोबथानि गेजेरजों जोङो बेखौ मोननो हाबाय। गिबिसिनानो जाहैबाय मिरुनिफ्राय थोंजोङै रां मोननाय, बे मोनसे बेबस्थाया बे गोरोबथायाव रैखायै रायखांजाबाय। नैथियाव जोंनि बर' बिजोंनि जेसेबां फरायसालि दङ खेबसेयावनो प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बे गोरोबथानि गेजेरजों जोङो मोनसे सुक्ति खालामनो हाबाय। बेजों लोगोसे बर' रावा आसामनि अफिसियेल राव जानांगौ होननानै जोङो बेखौबो बे गोरोबथानि गेजेरजों जोङो मोननो हाबाय। दा बेनि अनगायै जोङो गासैबो बर'फ्रानो गावनि राजखान्थि मोन्थाइखौ लानानै, समाजारि मोन्थाइ, हारिमुनि मोन्थाइखौ लानानै मोनसे गोख्रों हारि महरै थांना थानांगौ, बे खोथाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन। आरो बेबायदियैनो नैबे गोरोबथायाव बर'फोरनि थाखाय बे BTR जि सोरजिनाय, बिनि बाहेरनि बर'फोरनि थाखायबो मोनसे काउन्सिल जोङो मोननो हादों। आरो सारा भारतआव थानाय, सारा इन्डियायाव थानाय जि बर'फोर, बे गासैनिबो राव थुनलाइ हारिमु जौगाहोनो थाखाय बड'फानि मुङाव मोनसे बड'फा सेन्टार अफ एक्सिलेन्सि होननाय, जेराव दिल्लीयावबो बिनि अफिस थागोन, क'क्राझारावबो बिनि अफिस थागोन, आरो बिनि गेजेरजोंनो बर'नि राव थुनलाइ हारिमु जौगाहोनायनि थाखाय हाबा मावनो हागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि माहारिनि हारिमु राव थुनलाइ एबा जोंनि गासैबो आसार खान्थिफ्रा थांना थानांगौनि थाखाय जोङो मोनसे खेराइसालि मोननो हादों, जेखौ उदालगुरियाव शंकरदेब कलाक्षेत्र बायदि जोङो भेरगावआव बेखौ बानायगोन। आरो बेवहाय जोंनि खेराइनि गासैबो आयदाफोर, दामजुफोर गासैखौबो लानानै बेवहाय बेसेबा गिदिर मोनसे खेराइसालि बानायनाय जागोन। बेनि अनगायैबो बाथौसालिनि थाखायबो मोनसे बेबस्था मोननो हादों। दा बे गासैबो नांगौ आयदाफोर बिथिंफ्रा जोंनि बे गोरोबथायाव दङ। बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय जे थांनाय गोलाव सम NDBनि सोमावसारनायनि मुङाव जोंनि रायजो राजायाबो हेरेसमेन्ट मोननांबाय, NDBनि जोहोलावफ्राबो गोबां गुलि जानानै थैनांबाय, जेल जानांबाय। दा बे गासैखौबो लानानै बे गोरोबथाया जाखांनायनि उनाव जिखिनि जोहोलावफ्रा डिजिगनेटेड केम्प एबा बायदि जायगायाव दङमोन, बिथांमोना अराय समनि थाखाय गावनि न'आव फैनानै गावनि बिमाजों गावनि न'खरनि सोद्रोमाफोरजों जयै आलो गोजोनै थानानै संसार जानो हानायनि मोनसे थासारि फैबाय। जिखिना जेलाव जोबजानानै दङ बिथांमोननि गेजेरावबो जायफोरा एसे फिसा फिसा केस दङ, नान हाइनेस क्राइम, बे लासै लासै जोबलांगोन आरो बिसोरबो गनानै न'आव फैनो हागोन। नाथाय गिदिर गिदिर केसफोरखौ जोङो एसे जुजिबावनांगोन, बिनि उनावसो बे केसफ्रा लासैनो जोबलांगोन। दा नैबे गोरोबथाखौ बयबो बरायदों, बर' हारियाल' बरायदों बिदि नङा, गुबुन हारियाबो बरायदों। दिनै नंगौ BTCनि चिफआ एखमबा मोजां एखमबा गाज्रि होनदों, आरो बावैसो सानसुमा दायाबो बुंदों जे एकर्डआव जेबो गैया बायदिसिना होननानै। नाथाय जों बुजियाखै, बिथाङा जि BAC एकर्डखौ खालामदोंमोन बेथ' आरो गाहायावसोमोन, बियो माने खुनु स्टेटासानो गैयामोन। दा बे BTRआ BTCनि एसे गोजौआवबाव, मानोना बेवहाय जोङो पुलिस आरो DC, SP आरो DCखौबो जोंनि गोसो बायदियै बायदिसिना सोलाय सोल' खालामनो हानाय खामानियाव बाहायनो हानायनि गोहोखौ जों मोनदों। जोङो DCखौ बाहायनो मोनामोन, मानोना हम पावार गैयामोन। खुनु मोनसे काउन्सिलाव डिसिखौ बाहायनो मोना, नाथाय बिटिआरआव जोङो डेपुटि कमिसनारखौ जों बाहायनो मोनगोन। अब्ला जोंनि स्टेटासआ एसे मालायनिख्रुइ गोजौआवखा। दिनै बिटिआर जि मुं होदों, बेखौबो सोरबा सोरबा बुंदों, मा बेलाय रिजन बियो? बेयाव माने रिजन होननानै बुङोबा नोंथांमोना मिथिगौ, नर्थ इस्टार्न रिजन बबेबा कान्ट्रिनि मोनसे ओरै ओनसोल जानो हायो, बुहुमनि बबेबा मोनसे ओनसोल जानो हायो, एबा बबेबा हादोरनि मोनसे ओनसोल जानो हायो। दिनै जोंनि बे बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट होन्दोंमोन, डिस्ट्रिक्टफोरनि मोनसे टेरिटरि, नाथाय बियो सिमा गैयै मोनसे गुवार मोनसे रिजन जाबाय बियो, जायखौनिखि जों सानजाहाबो खोलाहाबो गोसो बायदियै जोङो नारनो हागोन, सोसननो हागोन आरो जोंनि सुबुं अनजिमाखौ जों नांगौ बायदियै बारायनानै लानो हागोन। गामि सोसननाय आरो दानख'नायनि खोथा दङ। दा बेवहाय नाङा फाङा माखासे सोनानै लानाय गामिफोरखौ दानख'योबा जोंनि सुबुं सानखोआ एसेबाबो बांगोन, बेबायदि माखासे राहा लामाखौ लादों। अब्ला इयुननि जोंहा लामा हान्थिनांगौआ जोबोद गोरलै जागोन। दा बेवहाय गोबां खोथाफोर दङ, जायखौ आं बुंनानै फोजोबनो नागिराखै बा फोजोबनो हानाय नङा। दिनै जोंहा बे ओनसोलाव फसंथानफोर होननानै बुङोब्ला बड'लेण्ड इउनिभारसिटिया लासै लासैनो जाबाय स्टेट इउनिभारसिटि। गोबां जेंना दङ, नाथाय नैबे गोरोबथानि गेजेरजों खेबसेयावनो जों आरो गंब्रै इउनिभारसिटि मोननो हादों। दा बियो सा सानजा भारतनि खुनु मोनसे रायजोआव बेबायदि इउनिभारसिटि गैया। बेजों लोगोसे जोङो एनआइटि मोननो हादों, नेसनेल इनस्टिटिउट अफ माने मा होनो टेक्न'ल'जि इन्जिनियारिं कलेज, बियो नेसनेल लेभेलनि। आरो बेजों लोगोसे गंनै मेडिकेल साइन्स मा होनो मेडिकेल कलेज मोननो हादों जोङो, मोनसे चिराङाव आरो मोनसे बाक्सायाव। बे गासैखौबो नायोबा दिनै बे गोरोबथानि गेजेरजों जोङो आलादा रायजो नङाब्लाबो आलादा रायजोनिख्रुइ बांसिन सुबिदा थानाय माखासे जिनिसखौ जोङो मोननो हादों। दा बेखौ इयुनाव जों मोजाङै मावलांनांगोन। साख्रि बाख्रिनि बेलायावबो दिनै डिफेन्सआव जोंनि एनडिपिनि केडारफोरनि बादैबो जोंनि बर' लाइमोनफ्रा मेक्सिमाम साख्रि मोननो हानाय बे लामाखौ लानाय जादों। बे गोरोबथायाव बियो मेनसन दङ। दा बेनिखायनो रायजोफोर, बे गोरोबथाया जोबोद मोनसे मोजां गोरोबथा होननानै भारतनि प्रधान मन्त्रियानो फैनानै क'क्राझाराव बुंनानै थांदों। नोंथांमोना बयबो बाहागो लाहैदोंमोन। भारतनि हम मिनिस्टाराबो दङमोन। दिल्लीयाव जेला जोङो सागान होयो, गोरोबथाया जायो। आरो बेजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार, आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो दङमोन आरो बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो साखि हिसाबै बेवहाय साइन होदों, सागान होदों। दा दिनै सोरबा उल्थां फाल्थां बुंबा बेयो जानाय नङा, मानोना बे गोरोबथानि गेजेरजोंनो जोङो दिनै माखासे स्टेबोल मोनसे थासारि, मोजां मोनसे थासारि मोनबाय, जेराव दिनै राजखान्थिनि फोथाराव नोंथांमोना नुबाय गुबुन हारिफ्रा जोंनि खाथि साफियाखैमोन। थांनाय समाव जोङो हारसिं हारसिङैसो राजखान्थियानो होन, सोमावसारनायानो होन, गासैखौबो जों हारसिं हारसिं खालामदोंमोन। नाथाय गोरोबथा खालामनायनि उनाव जेला जोंनियाव हाथियार गैला, हाथियार लाना सोमावसारग्रा गैला, गाज्रि थासारि गैला होननानै मिथिबाय, गुबुन हारियाबो दिनै जोंजों लोब लोब बाहागो लानो हमबाय। बे सप्तानैसोआव आङो आफादाव, बे राजखान्थि आफादाव फैनायनि उनाव नुनो मोनदों, सोनाब खर'निफ्राय सानजा खर'सिम ओरैबायदि रावबो हारि गैला जाय हारिया जोंनियाव हाबाखै। दिनै मोननै हारिजों बांसिन गोजान जाना दङमोन, मोनसेया जाबाय आदिबासिफोर, गुबुन मोनसेया जाबाय राजबंसिफोर। आदिबासिफोरनि गोबां आफादफ्रा दिनै जोंजों रायज्लायगासिनो दङ आरो गोबां हाबनोबो गुबुन गुबुन जायगायाव गाहाय लेभेलाव हाबदों आरो गोजौ लेभेलावबो हाबनो थाखाय जोंजों बिथांमोना रायज्लायगासिनो दङ। राजबंसिफोरनि गेजेरावबो आक्रासुनिफ्राय गोबां सानजाथिंजायनि लिडारफ्रा जोंनि आफादाव हाबबाय। जिल्लानि बाक्सानि लिडार, अदालगुरिनि लिडार, कच राजबंसि सन्मिलनिनि लिडारफ्रा जोंजों रायज्लायगासिनो दङ। दा गोबां बिथांमोननि हान्जाफ्राबो हरथ्रोब सानथ्रोब जोंजों रायज्लायगासिनो दङ जे এইबार जोङो ज' थागोन, बर'फोरजोंनो लोगो जानानै, बर'फोरनि गेजेरावबो UPPL जोंनो लोगो जानानै जोङो राजखान्थि सोलायनायखौ लाबोगोन आरो जोंनि गेजेराव जौगानायखौ जोङो लाबोगोन। दा मानगोनां रायजोफोर, दिनै जोंनि थाखाय जों सानदों, दा मालायनि थाखाय जोङो सोमावसारनायनि समाव साननो सम मोनाखैमोन, नाथाय जोङो एखेलगे रायजो जायो हिसाबै जोंनि मोजांखौ लुबैयोबा मालायनि मोजांखौबो जोङो लुबैनांगोन। जोंनि मोजांखौल' लुबैनानै मालायनिखौ जुदि जोङो हास्थायाबा, लुबैयाबा, मालाया जोंजों मालाबाबो जोंनि नांगौआव बिथांमोना गसंफानाय नङा। दा बेनिखायनो नैबे गोरोबथायाव जोङो सिलारायनि मुङाव मोनसे माबा फसंथान बिनानै लाबोदों, आदिबासिफोरनि बिरसा मुन्दानि मुङाव मोनसे फसंथान जों बिनानै लाबोदों, बेबायदिनो शंकर भुपेन हाजरिकानि मुङाव बिनानै लाबोदों। गुरखाफोरनि मुङाव माबा मोनसे फसंथान गायसननायनि खोथा लाबोदों। बेखौ लाजोबनानै दिनै गासैबो हारिफ्रा जोंनि फारसे एसे नोजोर होदों जे एबार बिथांमोना बयखौबो बजबनानै थांनो नागिरदों आरो बेवहाय गिदिर गिदिर खोथाफोरखौबो जोङो गुरैयैनो रायलायनो हादों। बिथांमोना जोंखौ गाज्रि मोननायनि जाहोना जाबाय बिथांमोना एसटि मोनैनि थाखाय जोंखौ दायनिगिरि होनोमोन, गुबुन गुबुन जेंनाफ्राव जोंखौ दायनिगिरि होनोमोन। नाथाय नैबे समाव बिथांमोना बेफोरखौबो नागारनानै जोंजों लोगो जानो आखाइ फोलाव हरदों। दा बिनिखायनो मानगोनां रायजोफोर, आं रावखौबो सोंखारिनानै मोजां मोना, नाथाय थांनाय 17 बोसोराव बेवहाय जि सरकार सोलायबाय, जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना जोंनि हारिनि थाखायबो नांगौ बायदि जौगानाय हाबा मावनो हायाखिसै, गुबुन हारिनि थाखायबो नांगौ बायदि जौगानाय हाबा मावनो हायाखिसै। साख्रि बाख्रिनि मुङाव गोबां रां जानायनि खोथा जोंनियाव फैगासिनो दङ। मास्टार साख्रिनिफ्राय लानानै सुकिदार पियननिफ्राय लानानै जि साख्रि होयोब्लाबो लाख लाख थाखा लानायनि खोथा जोंनियाव फैगासिनो दङ। जौगानायनि मुङाव जेबो गैया। गोबां अन्थाइ खाम्फा गायसनबाय, दिनै अन्थाइ खाम्फाया अन्थाइ खाम्फा जानानैनो थाबाय। बहाबा लुहां लुहां न' बानायनानै दोनबाय, थाखाया बोरै फैखो बोरै थांखो जों रावबो मिथिया। जौगानायनि मुङाव जोंनि आइ आफा रायजो राजाखौ लानानै एसेबो बिथांमोना रायलायनानै माबा मोनसे खामानि मावनि बेबायदि जेबो नुहुराखिसै। दा बेनिखायनो दिनै सोलायनायनि बाथ्रा बुंदों। मोजां मोनसे इन्डास्ट्रि गायसननो हायाखै। जोंनि साख्रि बाख्रि गैयै लाइमोनफोरनि थाखाय गोबां खामानि मावनो हायोमोन गोसोबा, दाउ अमा फिसिनाय बायदिसिना फिसा फिसा इन्डास्ट्रि, गयनि इन्डास्ट्रि, औवानि इन्डास्ट्रि गायसननाय, बेफोर खामानिफोरखौ मावनो हायोमोन। नाथाय बिथांमोना जेबोखौनो मावाखिसै। दिनै लिडारफोरा हारिनि थाखाय सानाबा, ओनसोलनि थाखाय सानाबा, समाजनि थाखाय सानाबा सोर सानगोन? दा बेनि थाखायनो मानगोनां रायजोफोर, आंबो राजखान्थियाव फैनो गोसो गैयामोन। नोंथांमोना नुदों गिदिर गिदिर सुबुं गौमा जानायाव आं बुंदों आं राजखान्थियाव फैनो गोसो गैया, MLA मन्त्रि जानो गोसो गैया। नाथाय दिनै बे गोरोबथाखौ खालामनायनि उनाव हारि हारिसा बयबो रायलायदों जे जेरैखि जाया राजखान्थियाव फैनानै सोलायनायनि हाबा मावनांगौ होननानै आंखौबो नारसिनदों। आरो बे हिसाबैसो आङो फैदों। आरो दिनैबो माबा मोनसे गादि लानानै थानो थाखाय राजखान्थि खालामनो आं फैयाखै। जोंनि आइ आफा रायजो राजानि, गोरिब गुन्द्रानि लाइमोन सेंग्राफोर जायफोर दिनै बाहेराव गुजरात हारियानाफ्राव खारलांनो गोनां जादों ओंखाम बोथिसेनि थाखाय, बे गासैखौबो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायसो राजखान्थियाव बाहागो लादों। दा बेनिखायनो दिनै जोङो बेफोर राहा लामाफोरखौ बर'नांगोन। जोंनि दैदेनगिरिफ्रा रायलायनो सम गैया, प्लान पलिसि लानो सम गैया। बोसोरसेयाव खेबसे खेबनैल' काउन्सिल जिरायो, बेबो 1 घन्टा 2 घन्टानि थाखायल'। सासे एलपिनि फोरोंगिरियानो गावनि फराखौ फोरोंनो थाखाय गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो घन्टा घन्टा। जोंहा 32 लाख मानसि थानाय मोनसे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा दिनै 1 घन्टा रायलायनानै 40था डिपार्टमेन्टनि प्लेन पलिसिखौ लायो। बे बोरै साक्सेस जानो? दा नंखायनो दिनै जों साक्सेस जायाखै। दिनै बिथांमोना खामानिखौ जेसे मावो बेनिख्रुइ गोबाङानो बांसिन जौसो लोङो। खामानि मावनायाव जेसेबां सम बाहायो बेनिख्रुइ जानाय लोंनाय, बिदेश बेरायनाय, जायगा बेरायनाय बेयावसो बिथांमोना समखौ बारा बाहायो। जायनि थाखाय जोंनि आबादथिलियाबो मोजां जायाखिसै, जोंनि आइजोफोरनि जौगानायाबो रोखा जायाखिसै, मोनसेबो बिथिङा मोजां जायाखिसै। दा नंखायनो रायजोफोर, जोङो सानदों जे नैबे राजखान्थि सोलायनायखौ लाबोनानै एप्रिल मासनिफ्राय जोंनि आइजोफोरनि थाखाय, लाइमोनफोरनि थाखाय, फरायसाफोरनि थाखाय, आबादारिनि थाखाय, जौ फानग्रा आरो बन फानग्राफोरनि थाखायबो जों माबा नङा माबा मावनांगोन। सेल्फ हेल्प ग्रुपआ बिराद मोजां मोनसे कनसेप्ट फुरा इन्डियाआव। बे सेल्फ हेल्प ग्रुपजोंनो गोबां खामानि मावदों गोबां जायगायाव। नाथाय जोंनि ओनसोलाव सेल्फ हेल्प ग्रुपखौ इलेक्सन टाइमावल' बिथांमोना सरकारा गोसोखाङो, गरफा गरनै फैसा होयो। दा नंखायनो आङो राजखान्थियाव फैनायनि उनाव नैबे साननैसोआव गोबां स्टाडि खालामदों आङो। भारत सरकारनि मा मा स्किम दङ, आसाम सरकारनि मा मा स्किम दङ, आरो नायनानै नुबाय बे इलेक्सन समाव 5,000 10,000 होनायाथ' बिथांमोननि भट बिनोसो। नाथाय आइजोनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जौगाहोनो थाखाय खमसे खम 50निफ्राय 75,000 रां होनो हायो। आरो बेखौ गोसोबा 1 लाखसिम होनो हायो सरकारा। आरो बे 1 लाखखौ होनो हाबासो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा माबा नङा माबा मावना जानो हागोन। दिनै जों लामाखौ नुदों, आसार बानायनाय, दानाय लुनाय जोंनि आइजोफ्रा गोरों, बिनिफ्राय फुथ्ला बानायनाय, मना बानायनाय बायदिसिना जोंनि दानाय लुनायजों गोबां जोङो रां खामायनो हायो। आरो बेजों लोगोसे गयनि इन्डास्ट्रि, गय फिथाइखौ जोङो दायो मा खालामो, फानहरो बाहेराव। जोङो गयनि मेसिन ओंखारबाय, गयखौ गय जिरग्रा, गय फोरानग्रा आरो गय हाग्रा, बारा बुरजा थाङा 30-40 हाजारनि। दा आइजोफ्रा जुदि बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपआव बे मेसिनखौ गामियाव बायनानै लायो आरो गयखौ ओंखाम संखांनानै गथ'फोरखौ फरायसालियाव हगार हरखांनानै न'नि खामानिखौ जोबखांनानै गामिनि सोरबा न'सेनि जायगायाव थांनानै गयखौ बेबायदिनो मेसिनाव थांनानै जिरनानै मानानै पेकेट खालामना फानोबा फैसा मोनगोन। औवा दङ जोंहा, धुप खाथि बानायनो हायो, जोङो धुप सावो। बे धुप खाथिफोरखौ बानायोबा थसे औवानि दामा जुदि 150बा बेवहाय 500-600 जायो। आरो बियो जोबोद गोरलै दायो, मेसिन ओंखारबाय बेहाबो, औवाखौ दानना लाबोबाय, मेसिनाव होबाय, मेसिनानो हास'यो गासैखौबो, मेसिनानो फिसा फिसा खाथि बानायो आरो बेखौ पेकेट बानाय बानाय हरबानो जाबाय। दा बेफोरखौ बाहेरनिफ्राय मावगासिनो दङ। दिनै नेपालाव मोनसे जायगायाव आंनि लोगोआ थांना नायना फैबाय, साथा बानायो आइजोफ्रा, बे साथा नैबे कालारिं साथाफ्रा चाइनानिफ्राय फैयो, जिया साथानि गना फैयो, बेवहाय आइजोफ्रा लोगो जानानै साथाखौ सुथेयोल' आरो बे साथा सुथेनानै बेबायदि साथा बानायनायावनो 1000 थाखा खामायो सानसेयाव। दा बेफोरखौ जोङो गामियाव बानायनो हायो न'आव थानानैनो, नाथाय बिथांमोना मेलेमखौ बाहाया। दिनै हांसो फिसिनो हायो, दाउ फिसिनो हायो, बोरमा फिसिनो हायो, गोबां राहा दङ जोंहा। दा बै खामानिफोरखौ जोङो मावनांगोन रायजोफोर। आरो हौवाफोरनि थाखायबो दिनै आबादा खेबसे मावबाय थाबाय, एसे इरिगेसन खालामना होयोबा, ट्रेनिं होयोबा, दिनै मैगं थाइगङा गुबुन गुबुन मैगं थाइगं ओंखारदों मेरला, जायनिखि जोंनि ओनसोलफ्राव जायो अर्गेनिक, आरो बेखौ फानहरनानै गोबां रां खामायनो हायो। नाथाय बेवहाय सरखारनि माखासे अनसुंथाइ आरो राहाखौ जोंनो नांगोन। दा मानगोनां रायजोफोर, आं गोलाव बुंनो सानाखिसै, जिहेतु बयबो गुबुन हारिफ्राबो सोलायनायनि थाखाय भट होनो ओंखारबाय। दिनै बेसेबांबा मानसि थैनानै BTR मोनबाय। नोंथांमोनखौ आं साबायखरसो बावनो फैदों जे नोंथांमोनाबो बे राजा लामायाव, रेल लामायाव गावनि पकेटनिफ्राय फैसा गारनानै बेसेन गोसा समखौ नागारनानै सानथोब हरथोब राजा लामा रेल लामायाव जे आन्दलन खालामनो थांबाय, NDB नि बै समनि दैदेनगिरिफोरखौ जे ओंखाम संनानै जाहोबाय, दिनै बे गासैनिबो थाखायनो बे BTRखौ जों मोननो हादों। आरो बिनि थाखाय नोंथांमोनखौ आं साबायखर बावो। दैदेनगिरिफ्रा जेबो नङा, रायजो राजाया थायोब्ला रायजो राजायासो मोनसे सोमावसारनायखौ देरहाहोयो।